गासै मावखान्थिया माबायदि आवगायलांनानै दं? बर' कसारि वेलफेयार प्रमास काउन्सिल जिहेतु जोंनि गासैनिबो जितु बिटिआर सुक्तियाव फैफानाय बे सुक्तिनि आधाराव जितु बर' कसारि वेलफेयार प्रमास काउन्सिल जाबाय। बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय रांखान्थि सामाजिक भाबै जोंनि राजखान्थिखौ रैखाथिनि थाखाय बे काउन्सिला जों सरकारनाव दाबो डिमान्ड खालामगासिनो दं। बे काउन्सिलखौ भिलेज गामिफोरखौ थाबनो सोसनजोबनानै समस्ति दानानै थाबनो बिसायख'थि फाथिनांगौ होननानै बे गामि सोसननाय खामानिया जागासिनो दं। खोब थाबैनो माबायाबो जागोन होननानै जों मोनसे आसा फारिदों। समस्ति दानायाबो बेजों लोगोनो जों बिसायख'थिया जानांगौ होननानै जों सरकारनाव दाबि दैखांगासिनो दं। आरो बेनि माखासे जौगाथायनि खामानिखौ दा थाखानाय जिथु इन्टारिम माबा काउन्सिलनि इएमफोर दङ बा चिफ दङ बे माखासे डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दं। सोलिसिगोन होननानै जों खोनानो मोनदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। बिटिआरनि बायजोआव बर'फ्रा गासै 10 लाखसोनिबो बारा जादों। बेनि सायाव राजखान्थि मोनथायाव सारमोना माबा मोनसे दाबिदार खालामगोन नामा? बिटिआरनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं, बेजों लोगोसे जों थाफाबाय जोंनि बर' फोलेरनिनो बर' रियां कक बराक भेलिनि 50,000नि बांसिन दं। बिसोरबो जिहेतु जों थाबाय आरो बिथांमोनाबो जिहेतु बर' राव सोलोंनो थाखाय थियारि। बेनि थाखाय जोंहा राजखान्थि मोनथाय जों बिनो गोनां दं। मानोना जों बिटिआरनि बायजोआव 46टा समस्तियाव जोंहा बर' भटार्स दं। बेजों लोगोसे जोंहा मा दङ 29टा समस्तियाव जोङो डिसाइडिं फेक्टर जों देरहाहोजोबनो हायो। बे 29टा समस्तियाव देरहाहोनायनि थाखायनो 2-3 जों बिजेपि सरकारखौ जों पावाराव लाबोदों होननानै जों डिमान्ड खालामो। बर' आफादफ्रा जोंल' नङा, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' फरायसा आफाद, बर' साहित्य थुनलाइ आफाद, गुबुन आफादफ्रा लोगो नांनानै जों थांनाय 2 इलेक्सन टार्म्सआव बर'फोरखौ बिजेपिनि पक्षआव भट होदों। दा बिनि बिमायाव जोंहा मोनसे डिमान्ड दङ जे एबार जिहेतु जोंहा दिल्लीयाव खुनु एमपि गैला, राज्य सभायाव गैया, लकसभायाव गैया। बिनि थाखाय जोंनो राज्य सभानि सासे एमपि नांगौ आरो एमपिया जोंनो बिटिसिनि बायजोआव नांगौ। जों बेखौसो बिबाय थादों बर' मानसिब्लाबो। बिटिसिनि बायजोआव मानो नांगौ होनोबा जोङो बिटिसिनि बायजोआव गं 29टा समस्तियाव जों बर'फ्रा बिजेपिखौ देरहा होदों थारमाने बेनि थाखाय नांगौ। आरो बेजों लोगोसे आं बुङो जिहेतु बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफ्रा जाफुङाखै। जों गासैबो आफादफ्रा नारसिनगासिनो दङ। आलादायैबो नारसिनहैदों। जोंबो दिल्लीयाव थांनानै खौसेथि बर' सुबुं आफादाबो नारसिनहैदों दिल्लीखौ। स्टेटआव चिफ मिनिस्टारजों जों गले रायलायना नारसिनबाय थादों चिफ मिनिस्टारखौ। दुलाराय बर' फरायसा आफादाबो नारसिनदों, गुबुन आफादफ्राबो नारसिनदों। खिन्थु जोंना थांनाया आलादा जानायखाय हयथ' सरकारा गेलेनो चान्स मोनदों। आं बेनिखायनो खावलायदों मोनसे जयै थांनानै जयेन्ट डेलिगेसन टीम थांनानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होयोबा जों एसे दामखौ बांसिन मोनगोन नामा आंहा बेयाव फोथायनाय मोनसे दङ। आरो बेजों लोगोसे बे बाउन्डारि कमिसना थिग जायैनि थाखायनो दिनैहाय सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथआ बिनि बे जायगा मोननैनि बर'फ्रा ना बिटिआर ना बिकेडब्लिउसि मोननै काउन्सिलनिफ्राय बन्सित जाना दं, डेभेलपमेन्टनिफ्राय बन्सित जाना दं। बे बन्सित जाना थानायखायनो आं खावलायदों बिटिआर आरो बिकेडब्लिउसि हाबसान्दि गोदो जेरै बिटिसिआ एसे एनै फान्डिं खालामो आउट अफ बिटिसिआव, नङा होमबा? फान्डिं खालामनायखाय बे फान्डिंआ जाफिननांगौ। बिटिआरआबो माबा मोनसे मिनिमाम एमाउन्टबाबो हरनांगौ थारमाने बे जिल्ला मोननायाव। आरो आं दिनै बिकेडब्लिउसिखौबो खावलायदों बिकेडब्लिउसिनिफ्रायबो माबा मोनसे मिनिमाम फान्डिं खालामनानै बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो। आरो आं बुंदों मोनसे खोथा जों डिमान्ड खालामबाय थादों सरकारनाव, जिहेतु 3थि बर' गोजोन गोरोबथा मोनसे जालांबाय, सान्ति सुक्ति पिस मोनसे माबा जाबाय, सुक्ति जाबाय। बे सुक्ति जानायनि उनाव जों नुदों जारिमिनफ्राव 10 लाख सागानगिरि सिगनेटरिफोर बेफोर खुनु दिन जेलाव थायाखै थारमाने। बे जेलाव थायैयाव जोंहा दिनै रन्जन दैमारिया गोबाव सम जेलाव दङ। बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय दिहुनना होनांगौ होननानै जों सरकारनि सायाव डिमान्ड दैखांदों।